गिबिसिनथारावनो आङो उदालगुरि मिउनिसिपाल बर्डनि चेयारमेन बिथांखौ आं साबायखर होदों। मानोथो बिथाङा जों खावलायनाय बादियै दिनै बेवहाय क्लिनलिनेस जि साफाय अभियान बेखौ बिथाङा मावफुंबाय आरो बे खामानिखौ जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननि जिफोर फुटबल गेलेग्रा दङ बिथांमोनजों लोगोसे आरो उदालगुरि मिउनिसिपाल बर्डनि हेफाजाबजों जोङो बे क्लिनलिनेस ड्राइभखौ जोङो दिनै मावफुंनाय जादों बा मावगासिनो दङ दायो। आं बिनि थाखाय आगुबार उदालगुरि मिउनिसिपाल बर्डखौ आं साबायखर होदों। लोगोसे जोंनि जिफोर गेलेग्रा प्लेयारफोर दङ बिथांमोनखौबो आङो साबायखर होदों जे बिथांमोननि नाजानायावनो जोङो दिनै बेबायदि गाज्रि जाना थानाय नैबे जोंनि जिथु गेलारियाव बेखौ जोङो दिनै एसे साफा खालामनो हाबाय। जोङो सोरगिदिं नुनो मोन्दों एकदम गुटखा जानानै जोमोदै गारनाय, दै लोंनानै बथलफोरखौ जानला मोनला गारनाय आरो बेनिफ्राय बादाम जानानै बिगुरफोरखौ गारलांनाय बेबायदि थासारि बेवहाय जनायनि जि थासारि बे थासारिखौ गैयि जोङो जानाय नुनायखाय जोङो बे हाबाफारिखौ लादोंमोन आरो बेखौ जों दिनै मावफुंगासिनो दङ। बेखायनो आङो रायजो राजानिसिम मोनसे गुरैयै खावलायनो लुगैदों दि जायफोरा खेल नायनो फैगोन, जायफोरा स्टेडियामाव जिरायगोन बिथांमोना बा गेलेरियाव जिरायगोन बिथांमोना जाहाथे जिफोरनोखि जाग्रा मुवा लाना फैयो जेरै चिप्स पेकेट नुदों जोङो बेवहाय दैनि बथल नुदों बायदिसिना गुटखानि बायदिसिना जोमुदैफोरखौ जों गारनाय नुदों। बेफोरखौ जेन बिथांमोना बिदि खालामा आरो जाहा डास्टबिन दंखायो बेवहाय जों होसिगोन दायो गेलारियावबो होगोन डास्टबिन। जोंहा मिउनिसिपाल बर्डआ जोंनो बुंखाबाय जे गोजौआवबो गेलारियावहा जोङो डास्टबिन होगोन होननानै। दा बेवहाय नोंथांमोना गेलारियाव जनायफोरा गारनो हागोन आरो गाहायाव थानायफोराबो जोंहा गोबां बेवहाय प्राय 6-7टासो डास्टबिन दङ गाहायावबो। बेवहाय नोंथांमोना नोंथांमोननि बे वास्टेज जिफोरनोखि गारनो गोनां मुवा बेफोरखौ बेवहाय गारनानै जाहाथे जोंनि स्टेडियामखौ साफायै लाखियो, साब सिखोनै लाखियो। आं बेखौ गुरैयै रायजो राजानिसिम खावलायनाय थाबाय आरो जों गावबा गाव देहाखौ जेरै फोसाबना लाखियो थिग बेबायदिनो जोंबो जोंनि नैबे स्टेडियामखौ जों बिदिनो जोङो फोसाबना लाखिनांगोन। मानोना बे स्टेडियामा उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशननिब्लाबो बे रायजो राजानिसो। रायजो राजानि थाखायनो बेखौ बानायनाय जादों आरो नोंनि आंनि गासै बे जिफोर गेलेग्रा दङ जोंनिनो गथ'फोर जानो हागौ, जोंनिनो फंबाय जानो हागौ, बिथांमोनानो बेवहाय गेलेगोन आरो बिथांमोननि गेलेनायखौ नोंथांमोना नायनो फैनानै जुदि गाज्रि खालामोब्ला स्टेडियामखौ बे बारा मोजां बाथ्रा जानाय नङा। बेखायनो आं गुरैयै खावलायदों नोंथांमोना गावनि साननानै बे स्टेडियामखौ मोजाङै बाहायनायखौ जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्ट स्पर्ट्स एस'सिएशन जानानै गुरैयै खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। बिथांमोना गोसो गुदुं जानानै दिनै साफा औ नंगौ, बे बाथ्रायाथ' नंगौ। दे बिथांमोनानो आंनि खाथियाव फैदोंमोन, फैनानै एप्रच खालामदोंमोन जे बिराद गाज्रि जाबाय स्टेडियामा, जों बेखौ एसे टाउन कमिटिनि हेफाजाब उदालगुरि मिउनिसिपाल बर्डनि हेफाजाबजों जों बिदि खालामनो गोसो जादों होननानै। खिन्थु बिनि सिगाङावनो जोंबो सावरायबाय थादोंमोन दे बेखौ जोङो मा रोखोम खालामगोन। जों गेजेराव सावरायबाय जे जिहेतु बै बजारफोराव सिबग्रा दङना, जों बिसोरखौनो लेंहरनोसै नामाबो सानदोंमोन। बेनिफ्राय बिदिनो जों रायज्लायबाय थानाय समावनो बे प्रस्ताबा फैबाय जे जोङो गेलेग्राफोरनि जानानै जोङो टाउन कमिटिजों सावरायदों आरो बिथांमोना बेवहाय जिथुनाखि स्वच्छ भारत अभियान बेनि हेफाजाबाव बे खामानिखौ क्लिनलिनेस ड्राइभखौ मावफुंनो थाखाय जोङो बिदि सानदों। नोंथाङा मा बुङो? आंबो मस्ट वेलकाम आरो बेनि बायदिथ' आरो मोजां बाथ्रा जानोनो हाया। आं बेवहायनो जोंनि बे जिथुनाखि फुटबल गेलेगिरि हिमालय दैमारि आं बिथांखौ साबायखर होदों। बिथांजों लोगोसे आरो फैदोंमोन माखासे टिम फैदोंमोन। बिथांमोना आंजों सावरायदोंमोन आरो बिथांमोना मानगोनां चेयारमेननि बाथ्राखौ बुंदोंमोन। आं बुंदों मस्ट वेलकाम, बेखौ मावनो हागोन होननानै। बेबायदि माबा मोननानै जोङो बे खामानिखौ दिनै मावफुंनाय जाबाय।